खुलुमबाय गिबियावनो खुलुमनाय थाग्रोबाय नोंथांमोननि दिनै बे गोसो गोरबोनि दुखु फोरमायनायखौ बुंथिनो मोननानै आं गोजोननाय मोनदों। थांनाय 6 थारिख सुक्रुबारखालि आंनि फिसाला गेदेर इयुनसान ब्रह्मनि गोथार जुलि जादोंमोन। बे गोथार जुलियाव बर' हारिमुनि दामजु खाम सिफुंनि सायाव जयग' मन्दपखौ बानायनानै सावनाय जादोंमोन। बिनि सायाव गोबां गोरोन्थि मोननाय बा मोनथिनो मोनदों। बेनि थाखाय आङो गोरोन्थिनि थाखाय निमाहा बियो। आङो दुलाराय बर' हारिमु आफाद, दुलाराय बाथौ गौथुम आफाद आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो गासिबो बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादफोरनिसिम आङो निमाहा बिनाय थाबाय आरो जाहाथे आङो दा भुल मावफ्लांदोंबाबो इयुनाव जाहाथे रावबो भुल बिदि खालामनो हाया, बेखिनिखौनो आं बुंबाय आरो। दा मन्दपखौ जे खामनि महराव बानायनानै बेयाव आवाथि सावनाय जादों, दा बेखौ नोंथांमोननि न'खरनिफ्रायनो बिथोन होनाय जादोंमोन नामा, जाय बानायग्रा बिथांमोना? बे बिथोन होनाया जाय हौवा गोदान बेनो गावनि गोसोजों बे जिनिसखौ मोजां मोननानै बानायदोंमोन। आंबो नुदोंब्लाबो जेबो अबजेक्सन खालामनाय जायाखै, जिहेथु गथ'आ गावनो मोजां मोननानै बानायदों। फुरथिनि बे गावनि गोथार जुलियाव जाहाथे गोदान सोरजिथायखौ बयबो नुथों साननानै बानायदों जानो हागौ। बेहाय आं अबजेक्सन होनाय जायाखै आरो। बिदि जागोन सानाखैमोन? बिदि गाज्रि माबा रिउमार जागोन सानाखै बा भुल जादों सानाखै आरोखि। गाज्रि नोजोरजों बानायनाय जायाखै? गाज्रि नोजोरजों बानायनाय जायाखैमोन। जिहेथु आंबो बाथौखौनो खुलुमो, जेनेबा बर'नि धोरोमखौनो आंहाबो बाथौ मन्दिर दंखायो। बे नोंथांमोननि ससियेल मिडियानिसिम आंनि खुलुमनाय साबायखर थाबाय। बे बेले बेजेनि सायाव बुंनो मोननानै आं मोजांबो मोनदों। मानो होनबा बे आगजुआ जाबाय जोंनि बर' हारिमुनि मोनसे दामलु, मोनसे आगजु। बियो मोनसे जिअ'टेक मोननाय, सिक्रिटि मोननाय मोनसे आगजु जोंनि बर' हारिनि। दा जों जे बे आगजुनि सायावनो जे जोङो जयग' मन्दप होनानै बानायनानै जोङो जयग' होनाय जादों, गोथार जुलिखौ होनाय जादों, बे जोंना भुल जादों आरोखि। जों माबानायाव उनावहाय जोङो बे भाइरेल जानायाव जोङो क्रिटिसाइज खालामनानै हमदांनो मोनफिनदों आरोखि। दा बे भुलनि थाखायनो आङो जे दानि भाइरेल जानाय जे दुलाराय बर' हारिमु आफाद, दुलाराय बाथौ गौथुम आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो बर'नि जेसेबांखि माबा आफादफोर थाया मानो, बिथांमोननाव आङो गुरैयै खर' गंग्लायै आर'ज गाबो जे बे गोरोन्थिनि थाखाय जोंखौ माने निमाहा होयो आरोखि। ओमफ्राय बेखौबो आङो बुंनो सानदों, भाइरेल जानायावबो नुनो मोनदों जे एलेखानि खोथा। नंगौ, थिग एलेखा रेभिनिउ भिलेज हिसाबै बरागारि। दा बे बरागारि भिलेजाव 6टा 7टा गामि दङ सुब्बा। जेरैहाय नैबे दानि बे जाथायनि गामिनि मुङा बरागारि मिडिल, ओमफ्राय दङ बरागारि मख्रापारा, बिनिफ्राय दङ बरागारि मनिसारा, बिनिफ्राय बरागारि नर्थ, बिनिफ्राय बरागारि नारेंगुरि, बरागारि पलासगुरि, ओमफ्राय मुस्लिम बस्ति दङ खलाबारि। दा बे ज' लानानै रेभिनिउ भिलेज मोनसे। ओमफ्राय दिनैनि बे जाथाया जोंनि नैबे खन्द'आवनो मिडिल बरागारि मिडिलावनो जादों आरोखि। बे आंनि सिनायथि, आंनो गावबुरा बे मिडिल बरागारिनि। दा आंनि मुङा मुस्रि अनन्त ब्रह्म। दा आङो जे बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव
फोसावहरनाय जायो जे जाहाथे जोंनि बे गोरोन्थिखौ बर'फोरनि जेसेबांखि आफादफोर थाया मानो बिथांमोनहा माने जोंखौ निमाहा होयो आरोखि बे गोरोन्थिनि थाखाय आरो इयुनावबो जोङो बेखौ बिदि मावनाय नंला आरो बेखौबो बे मिडियानि गेजेरजोंनो बयखौबो जोंनि सारा बुहुमनि बर'फोरखौ मिथिहोनो सानदों जे जोंनि बे जाथायनिफ्राय जाहाथे दस्राफ्राबो मावनो आगान सुरा बे आरोखि बे जिथु गोथार जुलिनि भिडिअ बे गोसारनायनि सायाव गोबाङानो कमेन्ट होदों जे न'खरनि मानसिफोरा खेल लास्लाबनो हायाखै गामियाव जिथु गोरों गोरा मानसि थायो दैदेनगिरि बिथांमोना बेखौ नुनानै मानो बादा होदिया बेबायदि गोबां बाथ्रा बे बिनि सायाव माने जों गारजेनफ्रा बिसेसकरि बे मन्दप बानायनायाव नुजाहैनो हाया आरो मन्दपआबो एसे फाग जाबाय ओमफ्राय जोंना ओरैहाय बे जे जिरायसालिखौनो होन बे जानाय लोंनाय होन ओरै एसे साइडआव थादों आरोखि हिसाबै गारजेनफ्रा बांद्राय माबा खालामनो हायाखै आंनो गावबुरा हिसाबैबाबो बे मन्दपआ जोबखांनानै मोनानि बे माबायावसो नुजाफैनो मोन्दों आरोखि बिसेस आंनि खारनाव आरोखि बेबायदि जादों रिकुवेस्ट दानि जे टाइम बाय टाइम जे भाइरेल जागासिनो दङ बिभिन्न माने माबानिफ्राय संगठननिफ्राय आफादनिफ्राय जाहाथे बिथांमोनहा आरो भाइरेल खालामला बेखौ जोङो न'खरनि आरो जोंनि बरागारि समाजनि जानानै आङो खुलुमनानै निमाहा बिनाय जाबाय आरोखि दा मोनसे ससियेल मिडियायाव नैबेबो ओंखारदों जोंहा जे जयग होग्रा फुजारि पुरहित एक्सुवेलि बिथाङाबो फैनानै आसरित मोनफैदों आं बिनि सायाव बोरै माबानो जयग होनो बिदिखौ बियो रायलायदोंमोन खिन्थु बिजोंबो कन्टेक्टआ ओरैबायदि जादों मुहुर्तआवसो लेंहरनानै फैनानै जास्ट 8-10 मिनिट बिनि गेजेराव बे फैनानै नुफैनानै बेखौ गावबो आसरित मोनदों आरोखि होमबाबो टाइम गैला ओमफ्राय 8थायावनो लग्नआबो बेखौ हमथारनांगौ बेलायाव माने न'खरनिफ्रायनो होननाय जाबाय आरोखि दे माबा दिनै सावदिनि टाइमा लग्न जाबाय जुरिदो बे बेलायाव बियो पुरहितआबो गावबो मन्त्र मा मन्त्र रायख'खो मन्त्र रायख'नानै बन जाबनाय जादों आरोखि बेनिफ्राय आराम्भ खालामनाय जादों दा बे मिडियानि गेजेरजोंनो जा बुंनांगौ बेखौनो निमाहा बिनानै गासिबो जे बर' माहारिनि आफादफोर बिथांमोना जाहाथे निमाहा होयो बेखौ खुलुमनानै निमाहा बिनाय जाबाय आरोखि आं बे बुंनायजोंनो दिनैनि बे ससियेल मिडियानि बे फोसावनायखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।